खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 27 मे समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि धोन सम्पथिफ्रा जोबस्रांलांनो हागौ साना जेथो गोनां जागोन वृष राशि गोजान लामा दावबायैयानो मोजां लामा हान्थिनायाव सोगदावनो हागौ मिथुन राशि मोजां हाबा मावना बयनिबो मान मोनगोन गोजौ फारसे जौगानो हागोन कर्कट राशि माबा मोनसे जाहोननि थाखाय सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ गाज्रि सान सिंह राशि आखायाव रांखावरि गैयिनि थाखायनो जिंगासिनांनो हागौ सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन कन्या राशि खैफोदाव गोलैनायनिफ्राय रैखा मोननो हागौ मोजां सान तुला राशि गुन गोनां हाबा मावना बयजोंबो सन्मान होजागोन गुबुनखौ गियान होनो हागोन वृश्चिक राशि थांखिया जाफुङैयाव गोसोखौ असान्ति मोनबाय थागोन उसुखुथुयैनो साना बारलांगोन धनु राशि सावस्रिया जोबोरैनो मोजां जागोन थांखि लानाय हाबाफोरखौ मावफुंनो हागोन मकर राशि गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ सांग्रां जाना थानाया मोजां कुम्भ राशि जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा मोनसे जायगायावनो दिदोमै थानो गोसो जागोन मीन राशि बेखौ मावहां बैखौ मावहां जानानैनो समा ओरैनो बारलांगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला कक्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलॉजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलॉजिस्ट ओबिएस एंड गाइनो कार्डियोलॉजी जेनेरेल सर्जन न्यूरोसार्जारी एडवांस लाप्रोस्कोपिक ईएनटी सर्जारी डिपार्टमेंट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।